ইএসইউ সেন্ট্রাল কমিটিनि অঙ্গই কাইसा प्रतिनिधिमूलक बा कयेकजन मिलिगुई पारमिशन मानि जों काइसा ट्राइबेल वेलफेयरनि डाइरेक्टरनि थानि मेमोरेन्डाम याफार मानि जों काइब्रै डिमान्ड नतुई सिनि मेमोरेन्डाम आबनि बिषय सिनि पुइला जेटा तंमाने नरक जतन साइमानो सिनि तिप्रासा कामि आमचाइ नि सिमिनो गोबां मास रायरक हस्टेल बरि दङ मेक्सिमाम कोरै बिग्रा नंनि परक इनका रायमा बेली गन्डाछरा आबहाय ताइबो काञ्चनपुर एरिया रग नरक साइमानो वाइसा वाति थांके एक दुई मासनि बागे एक दुई सप्ताहनि बागे कारण फाइया इनका ताबुंनि जे सिस्टेम चालु खालायका बरक जे ओटीपी पेरेन्ट्सनि आरो थांमानि परेसे हस्टेल जारा परि दंनाय बरंनि जे हस्टेल फी रिजांनाय बा जामुंनि बाय जे रां रिजांनाय ओटीपी रखिसे रां हामनाय ओटीपी रिया हंके रां हाबिया इनके आबहाय गोबां मा सिनि बरक दङ बरंनि थानि मोबाइल बो करै आरो मोबाइल तंफानसे वाइसा वाति फेके कारण फाइया इनके समय मतन ओटीपी रिमानके रिमाया हंके बरंनि आरो ते रां मालिया इनके रां मांगना थांसिनाय तो जों आबनो डिमान्ड नारक मानि जे आपनि काइसे विकल्प व्यवस्था खालायदि इनके तिनि डाइरेक्टर सना आश्वास रिखा आबातत बरक 4टा हस्टेल एमटीबी बज्जुं उमाकान्त तारपरे ताइकेसा 3टा हस्टेल माने शहर आगरतलानि ओ 3टा हस्टेलनो बरक आबनो ट्रायल खालाय दङ आबो हाई सिस्टेम खालायनानै तारपरबो बरक आशा रिखा जे ताबो ओटीपी डाइरेक्ट पेरेंट्स दि आरो रहरिया कारै हस्टेल वार्डेननि आरो न रहनाय आबनि पर पेरेंट्स न काइसा मेसेज रनाय जे रां हाबखादेना हाबिया कन्फर्मेशननि इनके हस्टेल वार्डेननि आरो डाइरेक्ट ओटीपी रहरके आबनो तुई हस्टेल वार्डेन डाइरेक्ट ट्राइबल वेलफेयर जमा रखे सराय रंनि आरो बा हस्टेल वार्डेननि आरो रां हाबनाय आबनि बाय जोंजाल अंगलाखनि बरक जों तिनि मेमोरेन्डाम रुमानि परे बरक आउ प्रॉब्लेम न बरक सॉल्यूशन सुनो रिखा सेकंड डिमांड तंमानि माध्यमिक ताई कुचुक माध्यमिक जारा 80% नि साइफना गोबां माननाय बा मेरिट जेटा तंमानि लाइथांजा याक्षी बदलनि हापांनि जरग जों दशरथ देव मेरिट एवार्ड मुंगुई एक बছরनि बायबानो फाइनान्शियल सपोर्ट 10,000 5,000 आबाहाकी रोजागै तंमानि किन्तु बेलायनो वानामा सिंसानि क तिनी ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टर बाय मालायजों साइमानखा ओ स्कीम 2018 नि सिमि हापां सलायमानि सिमि स्कीम चालुखे दङप किन्तु रांखे ताखना साबो मानखा कोनो नोटिफिकेशन कयजन मानखा बरनखानि कोनो नोटिस करे इनके नो वान सुइनारि 2018 नि सिमि ताबो 2023 आसुक बছর स्कीमखे चालु खालायतन जा फेक कोनो सराय रखे रां मानमानि करे इनके ओ रांखे बियां थां सिनि सुंमो अब बेलायनो वानामा सिंसा कक जों तिनि बरक बाय कक सारि साइमानखा तारपरबो बोचनो कक रेखा 1 उइकनि बिसिङो हायनो हाय दशरथ देव मेमोरियल एवार्ड न बरक चालु खालायनाय तो जारा स्टुडेन्ट रकना कयनाय ताकलाय जारा माध्यमिक 12 80% बा लेटार मार्क माने पास खालायजा नरक दाक्तिनो ट्राइबल वेलफेयर फाय नरकनि आबनो एप्लाइ खालायदि कारण आबो नरकनि मानथायसे ट्राइबल वेलफेयर फाय नरकनि आबनो एप्लाइ खालायदि कारण आबो नरकनि मानथायसे गभर्नमेन्टनि अब रुल दं माने याक्षी बदल हापांनि सिम अब सुनामी कलां माने अब काइसा फाइनान्शियल सपोर्ट तिप्रा सारंनि बागै अब मानथाय दङ ओ मानथायनि बाय नरक ओ जागा फायदि किन्तु बरा आबनो कुनु नोटिफिकेशन रिया अब बेलायनो काइसा लासिमा सिंसा बा काइसा वानामा सिंसा कक अब जों सालायखा तिनि जे बर 1 उइकनि बिसे आबनो नोटिफिकेशन बरक दिखलायनाय जे तारा जारा अब हाय मानै दंनाय बरक दाते गोरोंना बागै गा थार जेटा सिनि दं माने अब दं माने स्टाइपेन्ड इशू जों नगो बीएड ताय नार्सिं परिनाय गोबां मा सिनि बरक जे स्टाइपेन्ड मानमानि परसे बीएड बा नार्सिं बोटिंनि बरक रां जमा मारो किन्तु नुकजाखा एक बছর लायै ते बছर काइसा जरा फायो तारपरसे बरनि स्टाइपेन्ड हाबिया के बरक रां समाय के बीएड ताय नार्सिं रो बाहायके एडमिशन माननाय बोरां बाय बरक तायसे एडमिशन माननाय के बीएड ताय नार्सिं परिनाय स्टुडेन्ट रकनि इन्स्टिट्यूट रक तो प्रिन्सिपल ता आपने सिया बरक जेनेफारि रां तो बरनो प्रेसाराइज खालाय किन्तु यां स्टाइपेन्ड के हाबिया आतिमांसे एभ्री इयार अब प्रॉब्लेम हो किन्तु जोंतिनि आपने स्ट्रिक्टली आपने साका इनके बरक सनो साका जे 20 तारिख ओ मासनि जून 20 तारिखनि बिसिङो बरक सामुं च्यांनानि शुरू खालायनाय रेनुवेल जारा आगिनि जारा रां रक हाबियख कसाजा बरंनि स्टाइपेन्ड ओ 20 तारिखनि बिसिङो हाबनानि च्यांनाय आबुनि पर जारा कताल स्टाइपेन्ड तंनाय बरनो स्टाइपेन्ड दानानि च्यांनाय ओ मासनि बिसिङनो 11 तारिखनि बिसिङो बरक मोटामोटी सामुं कमप्लीट खालायनाय हिसनो कक रिखा के लास्ट जेटा इशू तंमानि स्कॉलर ताय डे स्कॉलर अब कन्फ्यूजन दो सिनि सरायरंनि बिसिङो गोबांमा कन्फ्यूजन स्कॉलर ताय डे स्कॉलर दुइटा जिनिस गोबांमा आगरतलागत मैक्सिमाम नक बारा तंगै दङ के नक बारा तंगै तंनाय रकबो किन्तु काइसा हस्टेल आसे के स्टाइपेन्ड फर्म फिलआप खालायफ्रु যারা হোস্টেলার বড় কিছু রাং কবাং মানো যেহেতু বড় নক বারা তংই দङ আর যারা ডে স্কলার বড় কিছু রাং কম মানো কিন্তু কবাং মাস রাই রকন মিসগাইড খালাयो ইনস্টিটিউট হইতে যে হোস্টেলার মানিনো অনলি হোস্টেল তংনাই কিন্তু আতিয়া হোস্টেলার মানিনো যারা নক বারা তংনাই বড় হোস্টেলার ন
যারা নেক্সট স্টাইপেন্ড ফর্ম ফিল আপ খালাयना नरक आबनो बख्रग तन्दी आबो हायंनाय जों आबनो क्लियर खालायखा बरंनो तिनि साका बरक ताबो नोटिस रनाय जत कॉलेज स्कूल रग नोटिस रुइ रनाय खुसकलार डेस्क कलारनो ति क्लियर फिकेशन रनाय ते पेपर रग नोटिस रनाय हनै बरक सनो साका सो तिनि ओ चारटा डिमान्ड तं माने ओ चारटा डिमान्ड न तिनो जों ओ जागाव कक सालायका फियाखबा बेलायनो वानामा सिंसानि कक आबो अंखा जे जों तिनि ओ जागाव फाइ साइ मानखा जे जत स्किन के चालो दङ फ नोटिफिकेशन से करे इनके रांखे बियां था सराय रखे रांखे माया किन्तु स्किन चालू खालाय तो बसर बसर रांखे नि थांगै दङ के रां बियां फाइ स्टूडेंट रखे तांगि माया किन्तु नोटिफिकेशन रियां के सराय रख बाहिके साइ माननाय दसर द मेरिट अवार्ड नोटिफिकेशन साइनिया आगे 5 जन नकबारा तंखे 5 जन नकबारा तंगै तंगनाय रंगनो आइसा स्पेशल स्टाइपेंड रोजाक तंग माने याक्सी बदलनि जरागो आबो बरक ताबो नोटिस रनाय जत कॉलेज स्कूल रग नोटिस रुइ रनाय खुसकलार डेस्क कलारनो ति क्लियर फिकेशन रनाय ते पेपर रग नोटिस रनाय हनै बरक सनो साका सो तिनि ओ चारटा डिमान्ड तं माने ओ चारटा डिमान्ड न तिनो जों ओ जागाव कक सालायका फियाखबा बेलायनो वानामा सिंसानि कक आबो अंखा जे जों तिनि ओ जागाव फाइ साइ मानखा जे जत स्किन के चालू दङ फ नोटिफिकेशन से करे इनके रांखे बियां था सराय रखे रांखे माया किन्तु स्किन चालू खालाय तो बसर बसर रांखे नि थांगै दङ के रां बियां फाइ स्टूडेंट रखे तांगि माया किन्तु नोटिफिकेशन रियां के सराय रख बाहिके साइ माननाय दसर द मेरिट अवार्ड नोटिफिकेशन साइनिया आगे 5 जन नकबारा तंखे 5 जन नकबारा तंगै तंगनाय रंगनो आइसा स्पेशल स्टाइपेंड रोजाक तंग माने याक्सी बदलनि जरागो आबो ताबो चालू दङ किन्तु बाट कोनो नोटिफिकेशन करे के उइदाउट नोटिफिकेशन सराय रख बाहिके बरक आबनो साइ माननाय के आबो हाइखै जों तिनि बेलानो वानाखा सो जों टीएसयू केन्द्रीय कमिटिनि हयतो जों कयमुं तंनाय सराय रखनबो जारा मार्क गोबां माननाय रक नरक जुगाजुग खालायदि एक सप्ताहनि बिसियाव बर नोटिफिकेशन रनाय नोटिफिकेशननि बिसिंति नरक बरक बाय गोरोंदि जिनि ओ डेपुटेशन आबनो तुइनो जों ओ जागा रोजाखा तो तिनिनि ओ डेपुटेशनाव जों बाय फाइ मानजाखा जे प्रतिनिधियो आं टीएसयू सेन्ट्रेल कमिटिनि तांफां सुजितटिफ्रा यांग कमलजित मुरासिं तृष्णा देबबर्मा बयार देबबर्मा ते अंकित मुरासिं जिनि ओ खरक बाने कैसा बदल जों ओ जागा फाइ बरक बाय मालायखा तै बरक ककरिखा ओ जुंजाल रंना दाक्ति दाक्तिने बरक सल्यूशन खालायनाय